आरो जि टाइगारखौ लाबोफिननो नागिरदों बेयो मेन इटार नङा होनबा मानसि जाग्रा मेन इटार टाइगारखौ जोङो जोंनि जायगायाव फिसिना लायोबा जोङो मानसि हिसाबै थांनानै थानो हागोन होनबा बेवहाय प्रमद बर'आ जाबाय सासे मानसि बियो हिउमेन बिंनि थाखाय खामानि मावदों आरो हिउमेन बिंनि थाखाय खामानि मावग्रा मानसिखौसो जोंनो नांगौ सासे जुन्थुखौलाय जोंनो मानो नांगौ टाइगारखौलाय प्रमद बर'खौ मानि थाखाय हाथावनांगौ मा बुंगोन बिसोर दा एसेबां पावारफुल सासे सरकार सलायबोनाय सासे मानसिया दा बर' जाथि बा बिटिसिखौ रैखाथि खालामनायनि बाथ्रा जुदि सानदोंमोनबा 93 भिलेजआ हाबनांगौमोन 17 बोसोराव आरो फारसेथिं ST हिल्स कार्बि आंलंनिया जानांगौमोन बेखौथ' मावबोनो हायासै दिनै प्रमद बर'आ 3 बोसोरनि गेजेराव बियो एक्सटेनसननि थाखाय जिखिनि खामानि मावगासिनो दङ एक्सटेनसन जालांगासिनो दङ मोनसेनि उनाव मोनसे खामानिया आवगायगासिनो दङ अब्ला जोङो सोरखौ बुंगोन जे हाग्रामाखौ लाखिबा सुरक्षित जागोन ना प्रमद बर'खौ लाखिबा सुरक्षित जासिनगोन आरो बिसोरो दिनैनि समाव बे 6 जनगोष्ठीखौ ST होनो नागिरनायनि थाखाय माने बिनि सायाव बिसोर खोथा बुंनांगौमोन खिन्थु जों दिनै नुनो मोना सिरि दङ महा हाबसोनानै दङ मा जानो हाथावगौ गावसोरखौनो बिसोर माब्लाबा बुंनो नागिरो जे जों बर' हारिनि रैखागिरि जों रावबो माने राजखान्थि हान्जाजों सोमोन्दो गैया होनना बुंनो नागिरो खिन्थु राजखान्थि हान्जाफोरजोंनो थाजाबनानै खामानि मावबाय थायो आरो बिसोरबायदि दुमुखिया खामानि मावग्रा मानसिफोरजों जोंनि रायजो राजाफोरा जाहाथे मिसलिड जाया आं बेखौसो खावलायगोन साननैसो थिकादार खामानि मावफैबाय सरकार जोबखांनायनि उनाव बिथाङा जिखिनि थाबावनाय बकिया माने फल्स स्किमफोर बे फल्स स्किम्सफोरनिफ्राय जितियानोखि माने बिलखौ मोननो हायै अबस्था जाबाय बिनि थाखाय बियो दिनै गोब्रामदों आरो बिथांनि जिमानखिनि खामानि मावनायफोर मेक्सिमाम फल्स स्किम प्रेक्टिकेल फिल्डआव गैया खिन्थु स्किमा दङ फिल्डआव गैया स्किमा दङ बेबायदि मानसिया सोरखौबा कारापसन खालामदों होनना बुंनाया माने बुंनो हाथावना मानसि नङा ओंखायनो बिक्रम बायदि मानसिनि बाथ्राखौ लानानै जे बियो कागजाव माबा माबि खिथिफ्लानो हागौ कागजखौथ' नों बानायनो बाहायना दाना नों गोबां कागजबो बानायनो हायो दा बे कागजफोरा बेसेबां जेनुइन जोंनि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो थाखायबो खालामनो हागौ सनितपुरनि माखासे गामि हाबनायखौ लुबैयाखै बेनिफ्राय BTR आव जिखिनि इन्स्टिटिउसनफोर जानांगौ बेखौ जानायखौ लुबैयाखै बियो बेखौ लानानै केम्पेइन खालामदों बे BPF नि जानानै जाय BPF हान्जाया BTR एकर्ड जानायखौनो केन्सेल खालामनो नागिरो हुखुमोरनो नागिरो दा बिदिबा बे बर' जाथिनि खामानि मावदों ना अन्य जाथिनि खामानि मावदों दिनै कास्टम बसुमतारिया उन्दुफ्लानानै थानाय सासे मानसि मिथिगौ बियो बुजिजोबगौ खिन्थु बुजिनानैबो बुजियै बायदि खालामफ्लानो गोनां जादों बियो गावनि सार्थनि थाखाय बे खिथिखौ बुङाब्ला बेहा ओंखाम गैया आं खावलायनो लुबैगोन जोंनि BTR ओनसोलनि मानसिफोरखौ बिथाङा BTR नि मानसिबो नंखाया हिसाबै BTR आव बेबायदि बियाद मानसिखौ लाखिनानै दोनबाय थानायनि प्रयजन गैया आं मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे हाग्रामा महिलारिया सरकार जोबखांनानै सरकारनिफ्राय आउट जाखांनायनि उनाव बियो RSS नि खाथियाव थांदों हाग्रामा महिलारिया RSS नियाव आन्थु लाहैनानै खोथा बुंहैदोंमोन जे आरो बेयाव मोनसे लेटारबो हरदोंमोन लेटाराव मा दंमोन जे प्रमद बर' दैदेननाय सरकारा BTR सरकारा गोबां हिन्दुफोरखौ माने ख्रिस्टानाइज खालामगासिनो दङ कनभार्सन खालामगासिनो दङ खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव गासैखौबो नैबे समाव बरायनो लाबाय गुबुन गुबुन आयदाखौ लानानै राजखान्थियारि बिथिं आरो समाजारि बिथिं आरो बे समाव फैबाय थानाय लक सभा बिसायख'थि बे बिसायख'थिनि सोमोन्दै नोंथांमोननि गेजेराव बड'लेण्ड बुब्लिया सावरायबाय थादों नोंथांमोननो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोरखौ लेंहरनानै जोंनि स्टुडिय'नि गेजेरजों बै दैदेनगिरि बिथांमोननिफ्राय गुबुन गुबुन बै आयदाफोरखौ लानानै सावरायनाय हाबाफारिया सोलिबाय दङ दिनैबो सासे जोङो दैदेनगिरिखौ जों बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव जों लेंहरदों आरो बिथांखौ जोङो मोननो हादों बिथाङानो जादों मिरु UPPL नि फार्मार सेलनि बिथां आफादगिरि बिथां नेरखां खाख्लारि जों बिथांखौ मोननो हादों गिबियाव नोंथांखौ बड'लेण्ड बुब्लि स्टुडिय'आव बरायनो लाबाय खुलुमबाय जिहेते थामथि खोन्दोनि जे बिसायख'थि बे सोलिबाय थादों थामहिनबा जानो थांगासिनो दं 7 मेयाव बिसायख'थि फोसावदिङा माबायदि सोलिबाय दं UPPL हिसाबै बा NDA हिसाबै जिखिनि माने बिसायख'थिनि फोसावदिंनाय सोलिदों बियो मेसिभ भाबै जागासिनो दङ आरो थामथि खोन्दोनि जि बिसायख'थि फोसावदिंनाय बेवहाय क'क्राझार लकसभा समस्तिनि थाखाय जोङो NDA नि प्रार्थी बा UPPL नि केन्डिडेट बिथाङा देरहानाया दा निश्चित बायदि जानानै दङ जोंनि जि ग्राउन्ड रिपर्ट ओरैनो ग्राउन्ड लेभेलाव फोसावदिङा माबायदि सोलिबाय थादों जिहेते थांनाय उदालगुरियाव जानानै थांबाय उदालगुरिना माबायदि जानाय रिजाल्ट उदालगुरियावथ' जोङो बेयाव मेसिभलि ग्राउन्डआव खामानि मावगासिनो दंमोन आरो ग्राउन्डआव खामानि मावनाय हिसाबै जोंनि जि एसेसमेन्ट
3 लाखनिबो बारा भट मोननानै एनडिनि बिजाथि दिलीप कुमार शइकिया देरहाबोगोन बेयो रोखा। दा बेवहाय बेसेबां आसा खालामदों नोंथांमोना? बेयावबो जोङो 4 लाखनि सायाव जोङो आखा खालामना दङ। 4 लाखनि एक्सेस मोननानै जों जिखिलांगोनखौ आखा खालामनानै दङ। जिहेतु राजखान्थिनि बोथोर बे समाव नोंथांजों राजखान्थियारिनि बागैनो सावरायगोन। जिहेतु फार्मार सेलनि नोंथाङा आफादगिरि महराव खामानि मावदों जे बेखौबो एसे उननि समाव जों सावरायगोन। नाथाय राजखान्थि बिथिंखौ जों एसे सावरायनो थाखाय आखायाव लागोन। जिहेतु जों नुनो मोन्दों जे बेरेखा दोलो जे BPF खौनो जों बुंनांगोन क'क्राझार हिसाबाव बा बिटिआर ओनसोलाव मैखोमै दा BPF रल लाबाय थादों बेरेखा दोलो हिसाबाव। दा बेवहाय जों नुनो मोन्दों सम सम जों ग्राउन्ड लेभेलाव जों थाङोब्ला जों नुनो मोन्दों बेवहाय बिथांमोननि स्ल'गान बे स्ल'गाना जादों प्रमद बर' हाटाव BTC बासाव, प्रमद बर' हाटाव BTC बासाव आरो BTCआ खैफोदाव होननानै बुंदों। थारैनो BTCआ मा बिथिङाव खैफोदाव आरो बे समाव प्रमद बर'खौ मानि थाखाय हाथावनांगौ मा बुङो बे समाव? BTC बासाव प्रमद बर' हाथाव होननायनि बाथ्राया बिसोरनि मोनसे प्रपागान्डानि गेजेरजों बिथांमोना बेखिनिखौ बाथ्राखौ बुंदों। आरो दिनैनि समाव BTCआ खुनु माने थ्रेटआव गैया, बियो बांसिन मजबुतसो जादों। मोजाङै बुजियो जास्ट बिसोरो माने ग्राउन्ड लेभेलाव थानाय माने भिलेज लेभेलाव थानाय जिखिनि मानसिफोर बिथांमोनखौ बिब्रिबां मोनसे माबा थासारि खालामनो थाखाय बेखिनि बाथ्राखौ बुङो। आरो बेखौ जुदि बिसोरजों जुदि जोङो जि मानसिफोरानोखि एसे सा लेभेलाव थायो बेवहाय बिथांमोना बेखौ आसि थुनानै दोननो हाया जे नैबे जिनिसा भुल जादों होननानै। दा बिदिबा बिसोरो हसा बुंदों ना मिसा बुंदों बेखौ जों मिथिनो हाखायो। आरो थ्रेट होननानै बुंनाय लोगो लोगो थ्रेट जादोंबा बबेयाव थ्रेट जादों बेखौथ' बुंनो हायाखै। माबिनि थाखाय माने धंस जानो नागिरदों बेखौथ' बुंनो हायाखै। दा बिथांमोना बायदिसिना बाथ्राखौ ओरैनो बिब्रिबां बुंनानै नंखाय बाखाय बुंनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनो नाजानायनि अनगायै जेबो नङा। हाथाव बाथ्रा जे बुंदों प्रमद बर'खौ बे समाव BTCखौ रैखाथि होनो थाखाय BTCखौ बे समाव बासायनो थाखायसो बै समाव हाग्रामाखौ लाफिननांगौ होननानै बुंदों। हाग्रामाया बांसिन खामानि मोजांसिन मावदों होननानै बुंदों। प्रमद बर'जों रुजुनायाव प्रमद बर'आ खामानि मावनो हायाखै होननानै बुंदों। खामानिखौ बबे मोनसे बिथिंखौ बुंगोन? दा डेभेलपमेन्टेल खामानिखौ होननानै नायोबाबो डेभेलपमेन्टनि दिखावब्लाबो प्रमद बर'आ हाग्रामानिसो जसेस्थ' सायाव। फारसेथिं जोंनि सिकिउरिटिनि बाथ्राखौनो होनना बुङा मानो BTCनि दिनै BTR जाबाय। दा बै समाव BTC जाखांनायनि उनाव 17 बोसोर हाग्रामा महिलारिया बेवहाय माने सरकार खुंबाय। सरकार खुंनायनि उनाव बियो ओरैबायदि सरकार खुंनो हादों जे एसेमब्लियावबो बियो मिनिस्टारनि थाखाय सरकारखौ बानायनो हानाय मोनसे अबस्थासिम मोनहैनो हादों। खिन्थु बेवहाय जोङो राजनितिक भाबै जेबो लाबा-लाब जायाखै। राजनितिक भाबै लाबा-लाब जानाय मोनबा BTC एकर्डआव जि मोननैसो बाथ्रा दंबावोमोन जे 93 भिलेजखौ सोसनदेरनाय, कार्बि आंलंनि ST हिल्सखौ माने ST हिल्स होननाय बर'फोरखौ दा एसेबां पावारफुल सासे सरकार सालायबोनाय सासे मानसिया दा बर' जाथि बा BTCखौ रैखाथि खालामनायनि बाथ्रा जुदि सानदोंमोनबा 93 भिलेजआ हाबनांगौमोन 17 बोसोराव। आरो फारसेथिं ST हिल्स कार्बि आंलंनिया जानांगौमोन। बेखौथ' मावबोनो हायासै। दिनै प्रमद बर'आ 3 बोसोरनि गेजेराव बियो एक्सटेनसननि थाखाय जिखिनि खामानि मावगासिनो दङ एक्सटेनसन जालांगासिनो दङ। मोनसेनि उनाव मोनसे खामानिया आवगायगासिनो दङ। अब्ला जोङो सोरखौ बुंगोन जे हाग्रामाखौ लाखिबा सुरक्षित जागोन ना प्रमद बर'खौ लाखिबा सुरक्षित जासिनगोन? फारसेथिं बर' हारिनि बाथ्रा बुंबाय थायो। बर' हारिनि बबे बुस्थुखौ इस्टाब्लिस खालामनो थाखाय 17 बोसोराव खामानि मावबोनाय जाखो? दा दिनैनि समाव नों नुगोन जे जोंनि जि लेंगुवेज बे आसामनि एस'सियेट लेंगुवेज नैबे समावसो जाफैदोंलाय बियो। बिनि उनाव 13टा माबाखौ GI टेग जाबाय, GI रेजिस्ट्रेसन जाबाय, GI टेग मोनबाय जोङो आर'नाइनिफ्राय लाजेननानै जायजों जोंनि कालचार जायखौ जोङो बिगोमा मोननो हाबाय जेनेबा मालिकि सत्त मोननो हाबाय। दा बैफोरबायदि खामानिखौबोथ' मावबोआखैना हाग्रामा महिलारिया 17 बोसोराव। अनलि 3 इयार्सनि गेजेराव बेखौ मावदों। दा अबा बर' हारिखौ बा जोंनि BTCखौ सुरक्षित भाबै लांनो नागिरग्रा मानसिया सोर? हाग्रामा ना प्रमद बर'?
जों डिफारेन्स खालामनानै नायबा बेखौ नुगोन जे हाग्रामानिख्रुइ दिनैनि समाव बहुत सा लेभेलाव लांनो थाखाय नेशनेल लेभेलाव बा इन्टारनेशनेल लेभेलाव बर' हारिखौ सिनायथि होनायनि थाखाय खामानि मावबाय थानाय मानसि होननानै बुङोबा प्रमद बर' बिथाङा जों बेफोरखौ मोजाङै बिजिरनो रोंग्रा मानसिफोरा स्रा बुजिगासिनो दङ आरो दिनैनि समाव बेफोरबायदि खामानिखौ नुनानै माखासे इन्टेलेक्चुयेल लेभेलनि मानसिफोरा कनभिन्स जादों जे बिटिसिनि थाखाय सबनिसे फिट मानसिया प्रमद बर' बिथाङा होननानै जिहेतु नोंथाङा बुंदों नैबे स्टेट अफिसियेल लेंगुवेज नैबे बर' रावा जाबाय होननानै दा बेवहाय हाग्रामा महिलाया क्लेम खालामदों थामहिनबा बिटिसि एस ए एकर्ड बायदियै नैबे 90 सिडिउलाव नैबे बर' रावा बिथांमोना खालामना लाबोदों होननानै बुंदों बेखौलाय मानो नांबावगौ होननानै बुंदों स्टेटआव दे अफिसियेल लेंगुवेज जालायनांगौबा लोगो सरकारि राव महरै जानांगौ होननानै बुंदों ओरैनो जाखायो होननानै बाथ्रा बुंदों मा बुङो बिसोराव 8 सिडिउला हाबनाय लेंगुवेजआनो गासैयावबो सरकारि लेंगुवेज जाजोबा 8 सिडिउला हाबनाय लेंगुवेजआ बहुतता दङ बबे जायगायाव 8 सिडिउला हाबनाय लेंगुवेजफोरा सरकारि जाखायो होननानै बुंनाय बबेयाव मोनदों दा बेखौ नोङो नोंनियाव इमप्लिमेन्टेसनसो खालामनांगोन नोंनि जायगायाव बाहायनोसो नांगोन बाहायहोनो थाखाय जोंनियाव जिहेतु मोनसे स्टेट दंखायो जों मोनसे स्टेटनि सिङाव दङबा बे स्टेटआव बेखौ स्टेट एसेम्ब्लिनि गेजेरजों एमेन्डमेन्ट लाबोनानै बेखौ लेंगुवेज हिसाबै इउज खालामनायनि थाखाय डिसिजन लानांगोन एसेम्ब्लियाव 17 बोसोराव बेखौ डिसिजन लाबोनो हायासै 17 बोसोरावनो लाबोनो हायासै बिसोर जेनेबा एसेबां गोबाव माने माबा खालामखांनायनि उनाव खिन्थु दिनैथ' माने खम समनि गेजेरावनो बेखौ डिसिजन लानो हाबायना बे जोंनि थाखाय गौरबनि खोथा नोंथांनिफ्राय आं मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु जों नुनो मोन्दों BPF राजखान्थि हानजानि जे इस्तेहार बेवहाय मोनद' हारिनो ST जे बिथांमोननो स्टेटास होनायाव BPF राजखान्थि हानजाया मदद होगोन होनना बुंदों अब्ला जुदि बे मोनद' हारिया थामहिनबा बिथांमोना जिहेतु गोरों जिहेतु हारि बिथांमोनखौ जुदि ST बिथांमोना गमामायैनो जुदि हाग्रामा महिलारिया मदद होनानै जुदि मोनोब्ला मा थासारियाव जागोन थाखानाय STआ मा बुंगोन बे समाव बेनि उदाहरनखौ जों मोनखाबाय एग्जाम्पल मोनखाबाय जोङो नबसरियानि आखाइ ST होखांनायनि उनाव नबसरियानि आखायाव जोंनि जि मोनसे नायल' जाल' मोनसे सिट दंमोन ट्राइबेलनि जोंनि बिटिआर ओनसोलाव एमपिनि सिट बेखौ जों मालायनो हगारना होनो गोनां जाबाय जुदि बिदि हारिफोरा ST जायोबा जोङो पलिटिकेल साइडनिफ्राय लाजेननानै गासै साइड एजुकेसन एन्ड एभ्रि साइडआव आरो जेनेबा जोङो प्रब्लेमाव गोलैगोन बेखौ जों बयबो नुखाजोबनाय दा अब्ला बिथांमोना थांनानै बुङो गामियाव जे जै बर' हारिनि जै दा ST होनांगौ होननानै बुंदों मोनद' हारिखौ एडभान्सखौ दा बेयाव बोरैहाय बर' हारिनि जै जागोन बर' हारिनि जै जागोन ना बेखौ माने होयोबा ST होयोबा स्ल'गान महरै बाहायदों खिन्थु बियो जोंनि खैफोदनि थाखाय जों जै जानाय नङा जों बेयाव माबासो जागोन डिफेक्टसो जागोन जों जेनगोनसो दा बिदि मिसा खोथा बुंनानै मानसिखौ इमोसन खालामनायनि अनगायैथ' जेबो नङा बियो दा जाय मानसिफोरा बर' हारिनि खामानि मावबाय थादों होननानै बुंग्रा मानसिफोरा नैफोरबायदि खैफोद गोनां जि माखासे डिसिसनफोर बे खैफोद गोनां डिसिसनफोरखौ लानायनिफ्राय एसे गोजानाव थानाया मोजां मानोना जोङो जोंनि हारिखौ एस्टाब्लिस खालामनो नांगोनबा जोंनि स्टेटासखौ थिग लाखिनो नांगोनबा जोंहा गोबां खामानि मावबावनो दङ आरो बेफोरबायदि खैफोद गोनां डिसिसनफोरखौ लानानै फैबाय थानाय जे जोंनि जेनेरेसन बे जेनेरेसनखौ बिपदआव दाखोख्लैदों जिहेतु जों सम सम नुनो मोनो जे नब कुमार सरैनियानि बेरेखा थामहिनबा ST होनायनि बेरेखा जे बाथ्रा बुंनाय सानैसो दैदेनगिरिफोरखौ नुनो मोन्दों बर' हारिया संकेतआव बा बर' हारिया खैफोदाव होनानै बिथांमोना जिहेतु STनिफ्राय बै नब कुमार सरैनियाखौ बा क'क्राझार लकसभाखौ बिथांनि आवथानिफ्राय बोख्लायनो थाखाय हाइकर्टबो जों खालामनायखौ नुनो मोन्दों खिन्थु मोनद' हारिनो जे ST बिमुं होनो नागिरनाय होनायाव बैफोरबायदि सुबुंफोरा सिरि थानायखौ नोंथाङा मा बुंगोन दा बिसोरखौ जोङो घरियालनि मोदै हुगारग्रा होननानै जों बुंनांगोन मानोना दिनैनि समाव जे हानजायानोखि BPF हानजाया मोनद' एडभान्स हारिखौ माने ST होनांगौ होननानै जि मोनसे गावसोरनि पलिटिकेल डिसिसन लादों गावसोरनि मजियाव
आरो बे एखे हान्जाखौनो जाय मानसिफोरानोखि जोंनि माबाया प्रमद बर' दैदेननाय समावहाय जोंनि एसटिफोरा बा बिटिसिआ मोनसे खैफोदाव गोलैबाय बेबायदि बाथ्रा बुंग्रा सानैसो जों दैदेनगिरि नुदों आरो बै दैदेनगिरिफोरा खिन्थु दिनै 6 जनगोष्ठीनि एसटि होनांगौ होननाय जि मोनसे हान्जा बे हान्जानिनो केम्पेइनसो खालामगासिनो दङ फिल्डआव नैबे लकसभानि थाखाय बिसायख'थिनि थाखाय आरो बिसोरो दिनैनि समाव बे 6 जनगोष्ठीखौ एसटि होनो नागिरनायनि थाखाय माने बिनि सायाव बिसोर खोथा बुंनांगौमोन खिन्थु जों दिनै नुनो मोनाखै सिरि दङ महा हाबसोनानै दङ मा जानो हाथावगौ गावसोरखौनो बिसोर माब्लाबा बुंनो नागिरो जे जों बर' हारिनि रैखागिरि जों रावबो माने राजखान्थि हान्जाजों सोमोन्दो गैया होनना बुंनो नागिरो खिन्थु राजखान्थि हान्जाफोरजोंनो थाजाबनानै खामानि मावबाय थायो आरो बिसोरबायदि दुमुखिया मावग्रा मानसिफोरजों जोंनि रायजो राजाफोरा जाहाथे मिसलिड जाया आं बेखौसो खावलायगोन मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु जों नुनो मोन्दों सम सम ग्राउन्ड लेभेलाव थामहिनबा रायजो राजाफोरनि खोन्दोआव थांनानै प्रुफ मोननैसो होदों जे मोननैसो सार्टिफिकेट दिन्थिबाय बिटिसिआव जौगानाय खामानि जायाखै बिटिसिआव नैबेफोरो जाफुङाखै साख्रि होफुङाखै प्रुफ दं होननानै बुंग्रा बिक्रम दैमारिखौ मा बुंगोन नोंथाङा बेनि सायाव जिहेतु नोंथाङा बिथांनिनो साखाथियावनो नोंथांनि न'आ थारैनो बिटिसिआव जौगानायखौ खामानि मावनो हायाखै नामा केलेंकारि खालामदों नामा बिटिसिआव खुंगिरि बिथां प्रमद बर'आ बिथांनि बुंनाय बायदिब्ला जाय मानसिया गाव केलेंकारि खालामो बे गावखौ सुद्रायना लाग्रोनाया मोजां आरो बिक्रम दैमारिया जोंनि न' खाथिनिनो मानसि जों बेखौ मोनबोबाय थानाय जों मोनसे आनसलिकआव दङ मोनसे बुथ सेन्टारनि जों मानसि दा बिक्रम दैमारि होननाय मानसिखौ जोङो बहुत समनिफ्राय एबसु खालामबोनाय हिसाबै बेखौ आं नुबोफेरासै जे बबेबा मोनसे जायगायाव बर' हारिनि थाखाय खामानि मावबोदों होननानै आं सिनाय मोनबोआखै दा बिदि मानसिया दिनैनि समावहाय जितियानोखि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय समाव साननैसो थिकादार खामानि मावफैबाय थिकादार खामानि मावखांनायनि उनाव जितियानोखि सरकारा जोबो सरकार जोबखांनायनि उनाव बिथाङा जिखिनि थाबावनाय बकिया माने फल्स स्किमफोर बे फल्स स्किम्सफोरनिफ्राय जितियानोखि माने बिलखौ मोननो हायै अबस्था जाबाय बिनि थाखाय बियो दिनै गोब्रामदों आरो बिथांनि जिमानखिनि खामानि मावनायफोर मेक्सिमाम फल्स स्किम प्रेक्टिकेल फिल्डआव गैया खिन्थु स्किमा दङ फिल्डआव गैया स्किमा दङ बेबायदि मानसिया सोरखौबा कारापसन खालामदों होनना बुंनाया माने बुंनो हाथावना मानसि नङा ओंखायनो बिक्रम बायदि मानसिनि बाथ्राखौ लानानै जे बियो कागजाव माबा माबि खिथिफ्लानो हागौ कागजखौथ' नों बानायनो बाहायना दाना गोबां नों गोबां कागजबो बानायनो हायो दा बे कागजफोरा बेसेबां जेनुइन जोंनि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो थाखायबो खालामनो हागौ बेखौ बे समाव हुबाहु कागज बानायनो थाखाय गोबां माने जागाफोर दङसै दानिया जोङो गोबां मोनखांदों जेतियानोखि गोदान माबा जादोंमोन सरकार जादों माने सेक्रेटारिनि अर्डार थानाय फल्स सिगनेचार थानाय गोबां कागज जोंबो मोनदों दा बिदि कागजाथ' बहुत थायो आरो बिनिफ्राय जिखिनि बाथ्राखौ बिथाङा मिसलिड खालामनो नागिरदों जे एनआइटिनि बाथ्राखौ बुंदों बिथाङा एनआइटिआ जाला एनआइटिआ केन्सेल जाबाय दा एनआइटिआ माबायदि जायो बेखौ बिथाङा मिथिगोन ना मिथिया मोनसे स्टेटआव मोनसेल' एनआइटि थायो दा बेखौ जितियानोखि एकर्ड खालामनाय जादोंमोन एकर्ड खालामनायाव बे एकर्डनि कमिटमेन्ट जे जुदिও आसामाव मोनसे एनआइटि दंखायो सिलचराव दंखायोबाबो माने माबायाव बिटिआरआव मोनसे बानायनाय जागोन एकर्ड थ्र' एकर्ड दा बेखौ जुदि अफिसियेलि बियोबा अफिसियेलि जि मोनसे रिपर्ट बियोबा बे अफिसियेलि रिपर्टआव बेखौनो बुंगोन जे दंखायो
दा बेथ' एकर्डनि गेजेरजोंसो फैगोन ना माने बे केन्सेल जानाय मानायफ्रा बे एकर्डनि थ्रुयै बा एकर्डजों माने सोमोन्दो गैया सोमोन्दो गैया बेयो एकर्डजों सोमोन्दो गैया बे माने अफिसियेल जास्ट ब्युरोक्रेटिक लेभेलनि बे ब्युरोक्रेटिक लेभेलनि बे पलिटिकेल लेभेलनि नङा आरो एकर्डआ जादों पलिटिकेल लेभेलाव पलिटिकेल लेभेलाव एकर्ड जादों आरो पलिटिकेल लेभेलाव एकर्ड जानायनि माबाया पलिटिकेलिसो फैगोन बियो दा बेखिनि बाथ्राखौ बिथाङा मिथिनांगोन आरो बेखौ मिथिनो थाखाय बियो मब्ला आन्दलन खालामफेरदों खोथाया बिसोरना बे बाथ्राखौ मिथिनो थाखाय बुजिनो थाखाय बियो मब्ला आन्दलन खालामफेरदों जायनि थाखाय रंजादों नामा बिथाङा एकर्डआ जे मावफुंजायाखै बा जायनि थाखाय बिथाङा रंजादों नामा बिथां बिक्रम दैमारिया बेखौनोथ' जोङो बुजिनो मोनाखै जेनेबा बिथांमोना बुंनो नागिरो जे माने एकर्डआ इमप्लिमेन्टेसन जायाखै दा बिटिआर एकर्ड इमप्लिमेन्टेसन जायैयाव जों रंजानो नांगौ ना बिनि थाखाय जोङो माबा मोनसे खामानि मावनांगौ दा एकर्ड इमप्लिमेन्टेसन जायाखैबा जों रंजानायनि सोलाय बिनि थाखाय खामानिसो मावनांगोन हेफाजाब होगोन हायाखै बिथां बिक्रम दैमारियाथ' बे माने एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन जानायखौ लुबैयाखैसो बियो बे एकर्ड इमप्लिमेन्टेसन जानायखौ लुबैयाखै बियो मानोना माने बियो ब्लेमसो खालामदों सनितपुरनि माखासे गामि हाबनायखौ लुबैयाखै बेनिफ्राय बिटिआरआव जिखिनि इन्स्टिटिउसनफोर जानांगौ बेखौ जानायखौ लुबैयाखै बियो बेखौ लानानै केम्पेइन खालामदों बे बिपिएफनि जानानै जाय बिपिएफ हान्जाया बिटिआर एकर्ड जानायखौनो केन्सेल खालामनो नागिरो हुखुमोरनो नागिरो दा बिदिबा बे बर' जाथिनि खामानि मावदों ना अन्य जाथिनि खामानि मावदों बियो बा जै बर' हारिनि बुंनाया माबायदि बेखौ मिनिंलेस जै बर' हारिनि बाथ्रायानो गैला बेयाव जे बिटिआर एकर्डखौ बियो इमप्लिमेन्टेसन खालामनायनि सोलाय माने बेखौ स्क्रेपसो खालामनो नागिरोबा बे मानसिखौ जोङो जै बर' हारिनि जै होनना बुंगोन ना माना होनना बुंगोन आरो बिनिफ्राय मोनसे खोथा बुंबाय थायो बिथांमोना जे 16टा डिपार्टमेन्टनि बाथ्रा माबायदि थासारियाव बेयो 16टा डिपार्टमेन्टखौ आं बिथांमोननियावसो सोंनो लुबैदों बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनाव जिखिनि बेयाव डिपार्टमेन्टेल माबा जादों फैदों बियो माबायाव एमेन्डमेन्ट जादों पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट जानानै बे जादों 16टा डिपार्टमेन्टखौ जुदि खोमोरनो नांगौबा पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट जादोंना जायाखै दा खोमोरनो थाखाय दा बिटिआर एकर्डनि उनाव बेखौ खोमोरनो थाखाय पार्लियामेन्टआव माने एमेन्डमेन्ट जानानै पास जाबाय नामा खोमोरनो थाखाय आं बेखौसो सोंनो लुबैदों पास जाबाय नामा जुदि पास जाबायबा खोन्थिदो गेजेट नटिफिकेसन खिन्थिना होबानो जाबाय रायजो राजाफोरा नै गेजेट नटिफिकेसना नैबे डिपार्टमेन्टखौ दानबाय होननानै खोन्थिना होथों बिथांमोना दा बे खोन्थिनोनो हायाबा ओरैनो सायावल' बुंबाय थादों माबोरै जानो दा बेखौ खालामनाया जादोंमोन मा जे बिटिसिनि जि सिस्टेम बे खुंथाय सिस्टेमखौ थिग खालामनो थाखाय जे माने बेवहाय डिस्ट्रिक्टआ माखासे जाबाय 6 सिडुलाथ' ओरैबा मोनसेल'सो डिस्ट्रिक्ट जायो खिन्थु डिस्ट्रिक्टआ बुरजा जानायनि थाखाय अफिसारफोरखौ कन्ट्रल खालामनो थाखाय जाहाथे डिसिनो जों एसे पावार होनो हायो कन्ट्रल खालामनो थाखाय डिसिखौ लाफादों डिसिनो होआखै डिसिखौ लाफादोंसो एडमिनिस्ट्रेटिभ सिस्टेमाव लाफानानै जाहाथे माखासे अफिसार्सफोरखौ एसे कन्ट्रल खालामनो थाखाय नायनो थाखाय दा बेखौ नायखांनायनि उनाव अफिसारफोरा एक्टिभ जादों स्कुल लेभेलनिफ्राय लानानै दिनै जे माने चिरां आरो बाक्साया सायाव फैखो अफिसारफोरखौ एक्टिभ खालामनो हाबाय डिसिनो पावार होथ'नानै साननैसो माने माबाखौ होथ'नायनि थाखाय नायनो हानाय गोहोखौ होथ'नायनि थाखाय बेफोर माने नायजानाय जानायनि थाखाय दिनै बिसोरो खामानि मावबाय खामानि मावनाया सिस्टेमा थिग जानायनि उनाव बेखौ दिनै उइथड्र खालामफिनना लादों जुदि हरबाय होनबा उइथड्र खालामनो बोरै हरदोबा बिटिआर गभर्नमेन्टआथ' बेखौ हरलायलायदोंबा बेखौ जुदि एमेन्डमेन्टआनो जाबायबा उइथड्र खालामफिनना लाफिनलायनो हानायनि पावारा बोरै फैखो माबे जुक्तिजों बुंनो नागिरो जों बुजियाखै थारमाने बेखौ दा जिहेतु जों नुनो मोन्दों दे सम जोङो फिल्डआव थांनानै बेखौ आं बुङाखै स्ल'गान बियो बिथां बिक्रम दैमारिनि कागजआसो बुंदों आं बुङाखै होननानै मेन बिथांनि स्ल'गान जानानै दङ मा बुंदों सार आं दहायनो बुंबाय कागजआ अनेकथा थायो फल्स कागजबो जानोबो हागौ आरो बे कागजआ बुंनाय बाथ्रा
बे कागजआ बुंनाय बाथ्राखौ जोङो मब्ला बिसास खालामगोन जितियानोखि गेजेट नटिफिकेसन जागोन अफिसियेल डकुमेन्टना बबेबा मोनसे सेक्रेटारियेट लेभेलनिया जानाय नङा बे अफिस माने पलिटिकेलबा बे गेजेट नटिफिकेसन जानांगोन गेजेट नटिफिकेसनानो गैयाबा जों बे कागजखौ बोरै बिसास खालामनो हानो प्रभुथों बे गेजेट नटिफिकेसन लाना फैदों बबेनिफ्राय लाना फैनो हायो नोंथांमोनजोंनो स्रें स्रें खामानि मावफाग्रा बिथां कास्टम बसुमतारी बिथांखौबो नुनो मोन्दों जे बे समाव जोबोदनो एबसुखौ सोंखारिलाय बिथाङा बे समाव UPPL नि दैदेनगिरि बिथां प्रमद बर'खौ बिथाङा सोंखारिलायखौ नुनो मोन्दों बिथां कास्टम बसुमतारीया नोंथांमोननि थाखाय सु जानानै दं नामा बे जोंनि थाखाय सु नङा बियो बर' जाथिनि मोनसे बियाद होनना बुंनांगोन बेयो बिटिआर ओनसोलनि थाखाय मोनसे बियादिबो होनना बुंजायो खारन बिथाङा अनलि इन्डिभिजुवेल सार्थनि थाखाय बाथ्राखौ बुंदों बुजिनानैबो बुजियै बायदि बाथ्रा बुंदों उन्दुफ्लानानै थानाय सैमाखौ जों माने माबानो हाया उन्दुनानै थानाय सैमाखौ जों फोजानो हायो खिन्थु उन्दुफ्लानानै थानाय जे मानसि बेखौ जों फोजानो हाया दिनै कास्टम बसुमतारीया उन्दुफ्लानानै थानाय सासे मानसि मिथिगौ बियो बुजिजोबगौ खिन्थु बुजिनानैबो बुजियै बायदि खालामफ्लानो गोनां जादों बियो गावनि सार्थनि थाखाय बे खिथिखौ बुङाब्ला बेहा ओंखाम गैया बेयावसो नांथानानै दङ दा दिनैनि बर' ससाइटियाव जिखिनि बाथ्राफोरखौ बिथांमोना सोनानै होदों बा जिखिनि बाथ्राफोरखौ बुंगासिनो दङ जोंनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्टिं मोनसे सिटुएसन लाबोनायनि मोनसे थासारि आरो आं खावलायनो लुबैगोन जोंनि बिटिआर ओनसोलनि मानसिफोरखौ बिथाङा बिटिआरनि मानसिबो नंखाया हिसाबै बिटिआराव बेबायदि बियाद मानसिखौ लाखिनानै दोनबाय थानायनि प्रयोजन गैया बिटिआरनि ओनसोलाव बिटिआरनि बाहेरनि ओनसोलबा मोजां मानसिबा जों लाखि जायो मोजां खामानि मावग्रा मानसिबा जों लाखि जायो खिन्थु बेबायदि बिस सोग्रा मानसिफोरखौ जोंनि बिटिआर ओनसोलाव लाखिनायसै लाखियानो साबसिन जेरै दंफाङाव बियाद मोनसे हाबनानै थायोबा दंफाङा नोरजिया जालाङो थिग बिब्दिनो जुदि जों बेफोरबायदि बियादखौ जोंनि जायगायाव सोनानै लायोबा जोंनि बिटिआर ओनसोल बियो बिनि समाज सिस्टेम बिनि गासै थासारिया नोरजिया जालांनायनि मोनसे थासारि फैनो हागौ नोंथांमोननि थाखायसो बिथाङा बिस जानानै दं नाथाय बिथां हाग्रामा महिलारिनि थाखाय बिथाङानो जे सेथि जानानै दं जोंनि थाखाय बिस होननानै जोंनि थाखायबो बिस नङा बियो आं बुंनाया जादों जोंनि बर' ओनसोलनि थाखाय बा बिटिआरनि थाखाय बियो बिस जादों जोंनि UPPL हानजा बा जोंनि थाखाय बियो बिस नङा बिसआ जादों जोंनि बर' समाज आरो जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखायसो बिस जोङो सम सम नुनो मोन्दों जे धोरोमारि मोनसे बाथ्राखौ लानानै जेरै गुबुन गुबुन जायगाफोराव दे NDA फिन सरकाराव जुदि फैफिनोब्ला बे समाव खृष्टान सिबियारिफ्रा बे समाव खैफोदाव गोग्लैगोन होननानै जोङो स्पेसियेलि हाग्रामा महिलारिनि जे दैदेननाय बिथांमोननि लिड खालामनाय जों खोनानो मोन्दों दैदेनगिरिफोराबो गोबां बेनि बाथ्राखौ बुङो जे मोनसे सिगिनाय बाथ्रा जे बुंनायखौ नुनो मोन्दों जिहेतु नैबे जों नुनो मोन्दोंमोन हेलिं प्रेक्टिसेस एक्ट बेखौ लानानैनो रायजो राजाफोरनि गेजेराव हाबनानै बिथांमोना फोसावदिं खालामदों मा बुङो बे समाव दा बे बाथ्राखौ जुदि जोङो बुंनो नांगौबा NDA सरकारा गोदान जानो नागिराखै अलरेडि 2 टार्म्स थांबाय 2 टार्म्स थांनायनि उनाव 2 टार्म्सनि बे सिगां जिखिनि 10 बोसोर बे 10 बोसोराव गुबुन गुबुन धोरोमारि मानसिफोरा मबे दिखाव खस्थ' मोनखो आंनि नुनायावथ' मोनाखैना जों जेरै दोङो बिदिनो दंबाय थायो बयबो एखेयैनो दंबाय थायो बियो माने पलिटिकेल मोनसे माबासो बे प्रपागान्डासो बेनिफ्राय जुदि बिखौनो होननानै जों सानदोंमोनबा आं मोनसे बाथ्राखौ बुंनो लुबैदों जे हाग्रामा महिलारिया सरकार जोबखांनानै सरकारनिफ्राय आउट जाखांनायनि उनाव बियो RSS नि खाथियाव थांदोंमोन हाग्रामा महिलारिया RSS नियाव आन्थु लाहैनानै खोथा बुंहैदोंमोन
जे आरो बेयाव मोनसे लेटारबो हरदोंमोन बिथाङा लेटाराव मा दंमोन जे प्रमद बर' दैदेननाय सरकारा बिटिआर सरकारा गोबां हिन्दुफोरखौ माने ख्रिस्टानाइज खालामगासिनो दङ कनभार्सन खालामगासिनो दङ बेयाव माने एथनिक जिखिनि मानसिफोर दङ बिनि कालचारेल आइडेन्टिटिनि प्रब्लेम जादों होननानै बियो मोनसे कमप्लेन होदों जाय मानसिया बेबायदि कमप्लेन होलायलायग्रा मानसिमोन आरो दिनै बियो बै मिशनारि मानसिफोरनि त्रानकर्ता जानो नागिरनाय दुमुखिया मोनसे नीति दा गावनि सार्थनि थाखाय हाग्रामा महिलारिया गासै खामानिखौनो मावनो हायो सोरबाया बुलाय सुलाय थैलाङो मायो बेजों सोमोन्दो गैया बिथाङा आरो बेखिनि खामानिखौ मावबोबाय थादों बिदिखौनो मावबोबाय थादोंमोन बिथांनि जे मावनायफोरखौ जों नायोब्ला दा बिदि थासारियाव जे हाग्रामा महिलारिया जिखिनि बाथ्राखौ बुंदों आं खावलायनो लुबैगोन जोंनि मिशनारि जिखिनि रायजो राजाफोर दा बिथांनि नीतिया मानसिफोरखौ बिब्रिबां खालामनानै गावनि फरायाव लांनाय आरो बेजों जों खारफाबाय थायोब्ला जों बर' रायजो राजाफ्रा खारफाबाय थायोब्ला जोङो मोनसे बिराद गेदेर बिपदाव गोलैहोनो हागौ ओंखायनो जि मोनसे पजिटिभ दिगाव जों खारगासिनो दङ दिनैनि समाव बिटिआर सरकारा जिखिनि पजिटिभ दिगाव खारगासिनो दङ बे पजिटिभखौ लानानै जाहाथे बयबो आवगायो आं बेखौसो खावलायगोन आरो मानोना जोङो दिनै बिराद इनफरमेटिभ जाबाय मानसिफोरा बिराद इनफरमेटिभ जाबाय ससियेल मिडिया दंसै आखाइ आखाइ मबाइल दंसै व्हाट इज रियेल बबे रियेल बेखौ जों बयबो मिथिगौ दा बे रियेलिटिखौ लानानै जाहाथे बयबो आवगायलाङो आं बेखौसो खावलायगोन नोंथांनिफ्राय मिथिनो थाखाय आखायाव लागोन जिहेते दरं उदालगुरि आरो क'क्राझार बे क'क्राझाराव एनडिएनि बेरेखा हाग्रामाया नाथाय बिथांमोना जों नुनो मोन्दों हाग्रामा महिलारिनि जे मोनसे स्टेटमेन्ट बे स्टेटमेन्टआव बिथाङा रोखायै बाथ्रा बुंदों जे दरं उदालगुरि आरो क'क्राझाराव बिथांमोननि बिजाथिया देरहालांनानै बिथांमोना दिल्लीयाव सासे केबिनेट मन्थ्रि बिगोन होननानै बाथ्रा बुंदों नाथाय बे समाव बिथाङा एनडिएनि दा बेरेखा जानानैब्लाबो बिथाङा फिन आरोबाव मन्थ्रि बिनाया मा लजिक दं मा बुङो बे समाव बे रायजो आं दहायनो बुंदों जे बियो रायजो राजाफोरखौ माने बिभ्रान्ति खालामो दा माब्लाबा मिशनारिफोरखौ लाफानानै खोथा बुंगोन एनडिएआ नाव धंस' खालामनो नागिरदों आरो देरहाखांनायनि उनाव बेयावनो आखायाव थांनानै जइन जाहैगोन जमा जाहैगोन दा बेफोरो माने कनफिउजिं आरो दिनैसिम बिथाङा जिखिनि सरकार सालायबोबाय मानसियानो सरकारखौ बिराद कनफिउसाव सालायबोदों जेबो क्लियार माने डेस्टिनेसन गैया मोनसे रोखा लामा गैया दा बिदि रोखा लामा गैयै मानसि बबेयावबा मोनसे फंसे बुंनाय बबेयावबा फंसे बुंनाय ना स्पष्टबादि नङै बे स्पष्टबादि नङै मानसिफोरजों थांफायोब्ला साफ्रोमबो मानसियानो बेजों आन्दायहैफानो गोनां जागोन ओंखायनो आं सानो जे दा माने माबाया बिपिएफनि जि बिपिएफनि मुरब्बिया जिबायदि बाथ्राफोरखौ स्टेटमेन्टफोरखौ होलागासिनो दङ आरो बे बाथ्राफोरखौनो मोजां बुजिनानै जोंनि जिखिनि रायजो राजाफोर बे रायजो राजाफोरा दायो सिनसियार जानांगौ मोनसे प्रयजन जादों जे जोंखौ बासायनानै लांगोना सोर बेखौसो माने नायनांसिगौ आरोखि दा मिथिगोन आङो जिहेतु मोनसे नोंथांनियाव सासे एज ए कमन मेन हिसाबाव बा सासे सरासनस्रा सुबुं हिसाबाव नोंथांनाव बे बाथ्राखौ सोंनो लुबैदों हाग्रामा आरो प्रमद बेजों जुदि नोंथाङा रुजुयोब्ला नोंथाङा सोरखौ नोंथांनि सासे बा मोजां दैदेनगिरि होननानै नोंथाङा सानो सोर सासेखौ दा हाग्रामा आरो प्रमदखौ आङो बे समाव रुजुना नायोब्ला हाग्रामा आरो प्रमदखौ जुदि जोङो माने रिजायनानै नायोबा माने आकाश पाताल डिफारेन्स बियो हाग्रामाया भिजन गैया जों देखा देखि जायोबो नायोबाबो जों नुगोन हाग्रामानियाव जेबो भिजन गैया बेनो नांगौ अनलि पावार आरो बिनिफ्राय फारसेथिं जों जुदि प्रमद बर'खौ नायोबा बियो भिजना बिनिया बिराद क्लियार स्पष्ट जे बिटिआरखौ बबे लामाजों लाङोबा जौगासार जागोन बबेसिम मोनहैनो हागोन आरो बे जिखिनि स्ल'गानफोर बिथाङा माने प्रमद बर' हिसाबै दिहुनदों बा खालामनो नागिरदों बेखौ जुदि जोंनि रायजो राजाफ्रा
बिटिआर बासिया जुदि फल' खालामनो हायोबा जों इमिडियेटलिनो माने जौगाखां हारिफोरजों समान खारफानो हागोन मानोना बिथाङा मोनसे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' बिथाङा जे बिटिआराव पिसफुल जानांगौ पिसफुल जानांगौ हिसाबै पिसआ फैदों मोनसे बाथ्राखौ बुंदेरबावदों दि स्मार्ट एन्ड ग्रिन बड'लेण्ड होनना बुंदों पिसफुल स्मार्ट एन्ड ग्रिन बड'लेण्ड जों बेखौ सरकारावल' नेना थाबा जानाय नङा जों गावनो गाव पिस जाग्रोनांगोन बिनिफ्राय आरोबाव स्मार्ट जोंनि खामानि मावनाया स्मार्ट जानांगोन साफ्रोमबो बिटिआर ओनसोलनि मानसिफोरनि खामानि मावनाया जुदि स्मार्ट जायोबा जोङो अट'मेटिकलि जौगालांगोन आरो बे स्मार्ट जानायनि थाखायनो प्रमद बर'नि सरकारा माखासे पलिसि लानानै खामानि मावदों आसनि लादों बिथाङा स्किल डेभेलपमेन्टनि सायाव बिराद खामानि मावगासिनो दङ स्मार्ट जानांगोन मानसिया बिनि थाखाय स्किल डेभेलपमेन्ट खामानि मावदों सुपार 50 मिशनाबो स्मार्टनि थाखायनो स्मार्ट खालामनो थाखायनो दा बेफोरबायदि माखासे माबाफोर आसनिफोर बिनिफ्राय जोंनि ओनसोलावथ' माने कृषि मोनसे एरिया एग्रिकालचार मोनसे एरिया एग्रिकालचार ग्राउन्डखौ जुदि जों ग्रिन खालामोबा जोंनि इक'नमिया बेयावनो दङ बेनिखायनो बे लाइनावबो बिथाङा माखासे मिशन लादों फार्मिं मिशननि सायाव माखासे माने लादों बिथाङा पिग मिशननिफ्राय लानानै मिल्क मिशन बेफोर जाबाय फार्मजों लोगोसे माने एग्रिकालचारजों सोमोन्दो थाफानाय गासैबो आसनिफोर दा बेखौ नायोबा माने हाग्रामा आरो प्रमद बे बिराद भार डिफारेन्स दङ हाग्रामानिख्रुइ प्रमद बर'आ बहुद माने सायाव जोंनि बेनि आसनिफोरखौ जुदि जों एनालाइसिस खालामनानै नायोबा बिजिरनानै नायोबा बियो बोरै लाना थांनो नागिरदों जोंनि मानसिफोरा गावबा गावनो कर्म संस्थापन जानांगोन आरो बिनि थाखायनो आसनिफोरखौ थि खालामदों नोंथांनिफ्राय मिथिगोन नोंथाङा गोलाव सम दुलाराय बर' फरायसा आफादजों नोंथाङा थानानै खामानि मावबाय दा राजखान्थि बिथिङाव नोंथाङा दंफैयो दा बेवहाय हाग्रामा महिलारिया बबे मोनसे कारनखौ लानानै बा बबे मोनसे जाहोनखौ लानानै एबसुनि थाखाय बेरेखा मानो सानो नोंथाङा जिहेतु गोलाव सम नैबे समाव एबसुआव थानानै नोंथाङा खामानि मावबोदों बै समाव माबे मोनसे कारन माबे मोनसे जाहोननि थाखाय बे समाव हाग्रामा महिलारिया बेरेखा एबसुनि बेवहाय जेबो बेलेग कारन गैसो अनलि माने माबानि सायाव जादों बियो पलिटिकेल जिखिनि माने एजेन्डासफोर दङ पलिटिकेल एजेन्डास दुलाराय बर' फरायसा आफादा हाग्रामा महिलारिया सिफ जानायनि सिगांनिफ्रायनो पलिटिकेल एजेन्डासफोरखौ लानानै आन्दलन खालामबोगासिनो दंमोन आरो बेखौनो बिथाङाबो मावफैदोंमोन बिएलटि हिसाबै जितियानोखि बिएलटिनि सुक्ति जाखांनायनि उनाव पलिटिकेल एजेन्डाखौ साक्सेसफुल खालामबावनो थाखाय बिटिसिआनोथ' जोंनि लास्ट नङाना लास्ट नङा आरो बे लास्ट नङै समाव जितियानोखि बिथांमोना मोनसे पावारफुल मोनसे सम फैबाय बे समाव अनलि पावारनि थाखायल' बिथांमोना माने सरकारजों थाफानानै खामानि मावदों दहायनो आं बुंबोनायफोरबायदि जे एसटि हिल्सनि बाथ्रा फारसेथिं माबानि बाथ्रा 93 भिलेज सोसनदेरनायनि बाथ्रा दा बै पलिटिकेल इस्युसफोरखौ बिथांमोना दांबोआखै माने पलिटिकेल पावारखौल' एक्सारसाइज खालामदों खिन्थु बेफोरखौ लानानै पलिटिकेल बार्गेन बिथांमोना खालामबोआसै पलिटिकेल बार्गेन आरो बे पलिटिकेल बार्गेन खालामैनि थाखायनो हयथ' एबसुआ लुगैदों जे बेफोरखौ खालामजानो एबसुआ लुगैदों बेफोरखौ खालामजानो जाहाथे जोंनि इस्युसफोरा मोनसेनि उनाव मोनसे सल्भ जालाङो सुस्रांजायो पलिटिकेलि बेफोरखौ बिथांमोना खालामैनि थाखाय एबसुआ बिसोरनि सायाव एसे दोरोदना फैदों बिसोरनिफ्राय आरो बिनिफ्राय मोनसे जाबाय मा बिपिएफ हिसाबै जिखिनि खामानिफोरखौ पलिसि लानानै मावनांगौमोन डेभेलपमेन्टेल खामानि बिटिसि एकर्ड जाखांनायनि उनाव बेनि जि पलिसिसफोर बे पलिसिसफोर लानायाव माखासे रं जादों आरो बे रं जानायफोरखौ एबसुआ बुंनायाव बिथांमोना बिनिफ्राय दोरोदलांदों
आंनि नोजोराव बेखिनिखौ आं मोनदों जिहेतु जों नुनो मोनदों ससियेल मिडियायाव बा समाजारि बिजोङाव हाग्रामा महिलारिखौ बिथांमोननि जे आइटि सेल थामहिनबा BPFनि आइटि सेल बेवहाय जों समाजारि बिजोङाव नुयो टाइगार इज बेक होननानै बाथ्रा बुंनायखौ नुयो बा टाइगारा फैफिनदों होननानै बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनो बिथांमोना स्ल'गानबो बेफोरबायदि जों बानायनायखौ जों नुनो मोनदों दा बे बिथिङाव जोङो जे UPPL आव नोंथांमोननि UPPL आव जाय बिथांमोना हाबदों जोङो MCLA बिथां जय मुसाहारि बिथाङाबो मोनसे क्लेम खालामनायखौ जों नुनो मोनदों आरो गुबुन फारसेथिं जों नायोब्ला BSUनि गोबां दैदेनगिरिफोरा क्लेम खालामदों जे डेम'क्रेसि गैयामोन हाग्रामानाव होननानै बुंनाय जादों बेजों मा कम्पेरिजन जागोन जिहेतु टाइगार बायदि नामा डेम'क्रेसिया गैमारा नामा नोंथाङा फिल खालामो नामा बेफोरबायदि आं बेखौनो माने बुजिदों बिसोरनि जे स्ल'गान टाइगार इज बेक जोङो टाइगारा बबेयाव थायो जंगलाव जोंनि BTR ओनसोलखौ जोङो आरो जंगल खालामनो नामा टाइगारा मा खालामो बेदर जायो टाइगारा जोङो बेदर जाग्राखौ फिसिबावगोन नामा आरोबाव जोंथ' नुबोबायमोन ना बे बाथ्राखौ सिगाङावनो आरो जि टाइगारखौ लाबोफिननो नागिरदों बेयो मेन इटार नङा होनबा मानसि जाग्रा मेन इटार टाइगारखौ जोङो जोंनि जायगायाव फिसिना लायोबा जोङो मानसि हिसाबै थांनानै थानो हागोन होनबा बेवहाय दा जोंनो मानसि नांगौ ना जन्थु नांगोन टाइगारखौ नांगोन जोंथ' डेम'क्रेटिक मोनसे स्टेटआव माने कान्ट्रियाव थानानै डेम'क्रेटिक प्रसेसजों जों थांनांगोन बेवहाय बयहाबो बुंलायनो हानाय बयहाबो माने खोथा सावरायनो हानायनि गोहोआ थानांगोन बेवहाय बयबो मोजां गाज्रिखौ एनालाइसिस खालामनो हानाय गोहो थानांगोन बुंनो हानाय गोहो थानांगोन टाइगारनियाव नों मा बुंनो बे जेबोखौनो बुजिनाय नङा बियो बे टाइगारनियाव बुंनानैथ' लाब गैयाना मानसिनियावसो बुंनांगोन जोङो टाइगारखौ जुदि जोंनि सलायग्रा खालामोबा जोंनि ओनसोलखौ माबायदि सलायगोन बियो जोंनो मानसिसो नांगोन ना प्रमद बर'आ जाबाय सासे मानसि बियो हिउमेन बिंनि थाखाय खामानि मावदों आरो हिउमेन बिंनि थाखाय खामानि मावग्रा मानसिखौसो जोंनो नांगौ सासे जुन्थुखौलाय जोंनो मानो नांगौ टाइगारखौलाय अब्ला डेम'क्रेसिया गैमारामोन नामा थानाय नङा जुदि बियो टाइगारबा डेम'क्रेटिक होननाय बुस्थुखौ मा बुजिगोन बियो डेम'क्रेसिनि बाथ्रायानो गैया बेवहाय टाइगाराथ' जुन्थुसो ना बे जुन्थुआ बोरै डेम'क्रेसिखौ बुजिगोन बियो रावखौबो बुजिनाय नङा बियो जुन्थुफोरा बेलेग बेलेग जुन्थु दङब्लाबो बिसोरबो बुजिनाय नङा टाइगाराथ' बे जुन्थुफोरनि सायावसो एटाक खालामगोन ना बे समाव नोंथांनिफ्राय आं मिथिगोन जिहेतु नोंथाङा बे समाव फार्मार सेलनि आफादगिरि जानानै दङ BTR सोरखारा मा आयदाखौ लानानै बे समाव आबादारिफोरनि थाखाय जाय BTCआ आबाद बिथिंजों सोनारग्रा मोनसे जायगा बे ओनसोलाव नोंथांमोना मा थांखि लानानै बे समाव आबादारिनि थाखाय बा मुलाम्फागिरिफोरनि थाखाय हेफाजाब होनो थाखाय थियारि खालामदों मा टारगेट लादों जोंनि ओनसोला आबादजोंनो सोलिनाय मोनसे ओनसोल आरो BTR सरकार हिसाबै दिनै जिखिनि आसनिफोरखौ तैयार खालामदों आबादारिफोरनि थाखाय बियो सिगाङाव जाबोफेराखै आरो दिनैनि समाव जिखिनि खामानिखौ मावनो नागिरदों प्रमद बर' बिथाङा बियो जाबाय ट्रेडिसन टु इक'नमि जोंनि जिखिनि ट्रेडिसनफोर दङ बेखौ जों इक'नमियाव कनभार्ट खालामनांगौ आरो बेखौ इक'नमियाव कनभार्ट खालामनो नांगोनबा जोंनो स्किल नांगोन आरो बेयाव इडुकेटेड मानसिफोरा बाहागो लानांगोन दा बेफोर माने दिनैनो सानसेयावनो जाजोबगोन बेबो नंजोबा आरो बिनि थाखाय जिखिनि सरकारा मददथि होनांगौ बे मददथिनि थाखाय माखासे आसनिफोर थिग खालामनानै दोननाय जादों दा BTR सरकारनिफ्राय मोनसे टारगेट दङ जे जोंनि ओनसोलनिफ्राय जोङो दैलि 1 लाख लिटार गाइखेर दिहुननाय जोंनिफ्राय मोनसे टारगेट दंबावो BTR सरकारनिफ्राय बे जाबाय माने दैलि
1 लाख केजि माने अमा बेदरनि जोङो दिहुननो हानांगोन प्रडाक्ट खालामनो हानांगोन बेफोरनि थांखिया जाबाय मा जोङो पिग मिशननि बाथ्राया बेनो जे जुदि जोङो माने दैलि 1 लाख केजि जुदि जों माने प्रडाक्सन खालामनो हायोबा जोंनि अमा फिसाया दैलि जन्म जानांगोन 2000 सानफ्रोमबो बुथारनो हानाय अमाया थानांगोन 40,000 थानांगोन सानसेयाव सानफ्रोमबो बुथारनो हानाय एन्टार बिटिसि दा बेखिनिखौ खालामनो थाङोबा बेयावहाय डाइरेक्ट मानसिफोरा इनभल्भमेन्ट जायो 30,000 डाइरेक्टलि बे आबाद माने नैबे अमा फालांगि खालामनायजों बेखौ फिसिनायाव जास्ट लजिस्टिक सापर्ट जेखिनि खालामगोन बेयाव 2,000 मानसिफोर नांगोन लजिस्टिक सापर्टआव बेखौ जिखिनि माने आदार सापर्ट खालामनो थाखाय माने फुड प्रभाइड खालामनो थाखाय जोंनो आबादारि नांगोन 20,000 आबादारिफोर नांगोन बेखौ आरो मोनसे लेभेलाव लांबावनो थाखाय बेयाव स्लटार हाउस एन्टारप्रिनियरशिपनि मानसिनि प्रयजन जाबावगोन आरोबाव स्लटार हाउस खालामनानै बेखौ पेकेजिं खालामनायनि मोनसे थासारि आरो बियो जुदि सिस्टेमेटिक जों बेखौ खालामनो हामारोबा बिटिआर ओनसोलाव पार एनाम एनुवेलि 8,000 crore ट्रेन्जेक्सन जागोन अनलि अमानि सेक्टराव मिशननि गेजेरजों पिग मिशन नङा नोंथां अनलि बेयो जाबाय मोनसे इक'नमिक एक्सपेक्ट दा बे नोजोरखौ लानानै जोंनि आबादारिफ्रा खामानि मावनांगोन आरो बिनि थाखाय सरकारा माने माखासे ट्रेनिंनि बेबस्था एसे इनपुट होनायनि बेबस्था फाइनान्सियेल एसिस्टेन्टनि बेबस्था सरकारा खालामगासिनो दङ दा बे पिग मिशननि बाथ्राखौ नोंथाङा मख'दों दा बेखौ लानानैनो जोङो रायजो राजानि गेजेराव बा जोङो बेरेखा नोंथांमोननि जे बेरेखा बिथांमोनखौ जों बुंनाय नुयो जे बर'फोरा गोदो गोदायनिफ्रायनो अमा फिसियो बर'फोरा बेफोरखौ आरोबाव दाउ फिसिनाय अमा फिसिनाय हांसो फिसिनाय बेखौ जोंनोलाय मानो नांगौ जों ट्रेडिसनेल बेखौ जों रोंखागौ न'खर जोंनाव अमा दंखायो होननानै बाथ्रा बुंदों आरो गुबुन फारसेथिं पिग मिशना मोनसे फेइलर मोनसे मिशन होननानै बाथ्रा बुंदों मा बुंनो नागिरगोन नोंथां बेयो जाय मानसिफोरनियाव भिजन गैया बे मानसिफोरनि बाथ्रा बियो दिनै जुदि जोङो वर्ल्ड जुदि माबाखौ नायोबा वर्ल्डनि बाथ्राखौ जुदि सानोबा डेनमार्कआव नोंथां डेनमार्कनि जिडिपिनि मोनसे कान्ट्रिनि टटेल जिडिपिनि 75%आ अनलि माने पिगनिफ्राय फैयो अमानिफ्राय फैयो नेदारलेण्ड थां नोङो नेदारलेण्डआबो अमा फिसिनानै बिसोर गावसोरनि देशखौ सालायगासिनो दं बैबायदि कान्ट्रिफोरा हायोबा जोंबो ट्रेडिसनेलि फिसिबोबाय थादोंब्लाबो जों बेखौ एसे मेकानाइज खालामनानै एसे आपग्रेडेसन खालामनानै जुदि जों लाङोबा जोंनि इक'नमिया बेयावनो दङ जोंनि इक'नमिखौ जोङो जौगासार खालामनोबा जों एक्सट्रा मायाबा मोनसे खामानि मावनानै हानाय नङा जायखौ जों ट्रेडिसनेलि खामानि मावगासिनो दङ बेखौ ट्रेडिसनखौ आपग्रेडेसन खालामनानै बेखौ इक'नमियाव कनभार्ट खालामनांगोन अब्लासो जोंनि ओनसोलखौ जोङो जौगासार खालामनो हागोन नों उदाहरन हिसाबै नाय जे हमनानै ला जोङो मोनसे कम्पानि गेदेर कम्पानि माने कार मेनुफेक्सारिं कम्पानिखौनो होनना बुंबाय आङो रायज्लायनानै जोंनि जायगायाव इस्टाब्लिशमेन्ट खालामबाय बे कार मेनुफेक्सारिं कम्पानियाव इस्टाब्लिश खालामना होयोबा जोंहा मा बेनिफिट जागोन जोंनि सासेबो मानसिफोरा बेवहाय एंगेज जानाय नङा दा जुदि जों ट्रेडिसनेलि जिखिनि खामानिखौ मावबोखाबाय थायो रोंखागौ बेयाव माखासे ट्रेनिंनि बेबस्था खालामनानै बेखौ जुदि आपग्रेडेसन खालामोबा जों बेयावनो एंगेज जाखागोन हिसाबै जोंहा बेयाव बांसिन बेनिफिट दङ दा बैफोरखौ नोजोर होनानै प्रमद बर'नि UPPL दा जि एलायन्स सरकार बे एलायन्स सरकारा बे बाथ्राफोरखौ नोजोर बोनानैनो जे जोंनि मानसिफोरा जायखौ खामानिखौ मावनो हायो बेखौनो इक'नमियाव जों कनभार्ट खालामनांगौ आरो कनभार्ट खालामनानै लाना थांनो हायोबा जोंनि इक'नमिया सास्टेनेबल जागोन बे बाथ्राखौ नोजोर होनानै नैबे मिशनफोरखौ थि खालामनाय जादों बेखौ क्रिटिसिजम खालामनायनि बाथ्रा नङा जों बेयाव इनभल्भसो जानांगोन दा जोङो सम नुनो मोनो गुबुन जायगाफोराव जिहेतु अमानि जि आंखाल बे आंखालखौबो जों सम नुनो मोनो बबेबा जायगायाव 9टा बा 8टानि
गेजेरावनो जे फुंबिलिनि 9टा बा 8टा बेनि गेजेरावनो अमा थोलायखौ जों नुनो मोनो दा बेखौ सल्भ खालामनो थाखाय राहाया मा नोंथांमोननि दा राहाया नैबे पिक मिसननि गेजेरजोंनो जानांगोन बेनि जे सल्भ खालामनायनि आरो बिथांमोना 17 बोसोर सरकार खालामदोंबाबो बिसोरनियाव मोनसेबो हिसाब गैया जानोबो हागौ दा नर्थ इस्टआव बा जोंनि आसामाव जिमानखिनि बेदर जायो दैलि अनलि 27%आल' जोंनियाव प्रडाक्सन जायो 27 जोंनि एरियायाव जोंनियाव नांनाय बेदरनि अनलि 27%आल' जायो बेफोरखौ बिथांमोना मिथिया बेनिफ्राय नोङो जुदि एगनि बाथ्राखौ सानोबा दाउदैनि बाथ्रा दैलि जोंनियाव नांगौ 1,10 लाख दाउदै 1 कौटि दैलि नांगौ दैलि जोंनियाव प्रडाक्सन जायो अनलि 30 लाख 30 लाख अनलि बाकिया सब बेलेगनिफ्राय फैयो मार्केटआ बेयाव दङ दा प्रमद बर'नि सरकारा बेखौ मिशन हिसाबै लादों जे एग प्रडाक्शननि थाखाय दा बेनि मोनसे माने IRDF-आव स्किम हरगासिनो दङ स्किम मोनसे हरगासिनो दङ जे एन्टारप्रिनियर लेभेलाव बेखिनिखौ खामानिखौ मावगोन बे अलमस्ट मोनसे लामायाव दङ जानायनि लामायाव दङ जे मोनसे इउनिटआव 1 लाख माने दावदै दिहुननायनि इउनिट बे मोनसे जानायनि लामायाव दङ दा बेफोरबायदि खामानिफोरा जाबाय जोंनि मानसिखौ जोंनि जायगायावनो एंगेज खालामनाय जाय खामानिखौ जोंनि मानसिफोरा गुबुन जायगायाव थांनानै दावदै बुथुमहैग्रा जाहैदों बै मानसिफोराथ' बेयावनो खामानि मोनगोन होनबानिया सुरक्षित जागोन जोंनि ओनसोलावनो थागोन गावनि गासै न'खरफोरखौनो नुजोबगोन बे खामानिफोरखौथ' बिथांमोना मावबोनो हायोमोन 17 बोसोराव जोंथ' नुबोआसै बेनिफ्राय नोंथांनिफ्राय मिथिगोन जिहेतु नोंथाङा एबसुनिफ्राय थामहिनबा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथाङा फैनानै राजनितिकआव बा नोंथाङा हाबबाय बे समाव आं नोंथांनिफ्राय मिन्थिनो नाजागोन जे नोंथाङा राजखान्थियाव हाबनायनि थुलुंगा दैदेनगिरिया सोर अल अभार इन्डियायाव सोरखौ नोंथाङा थुलुंगा सानो नोंथाङा बिथांनि इन्सपिरेसन होनना नोंथाङा सानो राजनितिकआव डाइरेक्टलि बिदि फैनायनिबो उद्देश्य बिदि गैयामोन मोनसेल' माबाखौ लानानै खामानि मावबोबाय थानाय जादोंमोन जे जोंनि ससाइटिखौ बोरैहाय जोङो माने मोनसे साबस्राखांनाय लामायाव लाना फैनो हागोन आरो एबसुआव थानानै खामानि मावबोनायाव जों बिदिनो माखासे समयसाफोरजों माने मोगा मोगि जाबोनो गोनां जादों आरो बे मोगा मोगि जाबोबाय थानायाव मोनसेल' माबाया फैदों जे जिखिनि समयसाफोर दङ बै समयसाफोरनि समाधाननि मोनसेल' लामा माने मोनसेल' जायगाया जाहैदों राजनितियावसो बिनि समयसानि समाधानफोरखौ खालामनो हानायनि मोनसे जायगा दङ दा बेखौ नुबोनानैनो राजनितिनि फारसे एसे माबाया फैबोदों बिनिफ्राय जितियानोखि माबाया फैबाय जोंनियाव राजनितिकनि कनसेप्ट मोनसे फैबाय बे राजनितिकनि कनसेप्ट फैनायाव दिनै जि नरेन्द्र मदिनि जि मोनसे भिजन नरेन्द्र मदिनि भिजनाबो मोनसे आकर्षण खालामदों जे देशखौ बोरै उन्नति खालामनो हायो बिनि जिखिनि पलिसिसफोर बे पलिसिसफोरा ग्लबेल मोनसे पलिसिसफोराव खारगासिनो दङ आरो जोंनि इन्डियाखौ ग्लबेलि बिट खालामनो हानाय गुबुन देशफोरजों माने समान मर्यादायाव लांनो हानाय बे मोनसे थासारियाव लाबोनो थाखाय नाजागासिनो दङ आरो बिनि मोनसे स्पिच आंनियाव फैदों आं गोसोआव फैदों जे मोनसे बेयो जेतियानोखि माने माबायाव प्राइम मिनिस्टार जाखांनायनि उनाव गावसोरनि दलीय जि मोनसे भाषण बे भाषणाव मोनसे बाथ्रा बुंदोंमोन बियो भिराव गोमालांनो नाङा होननानै भिराव गोमालांनो नाङा जोङो भिराव गोमालाङोबा जों मालायखौ नायबाय थानानै थायोबा भिराव गोमालांगोन जोङो दा मावनांगौ खामानिखौ जों मावबाय थाङोबा मावनानै थांबाय थानो हायोबा बे भिरजों नों थांफानो हागोन दा बेयो मोनसे इन्सपायारिं मोनसे स्पिचमोन बियो आरो बेनिफ्राय मोनसे बाथ्राखौ बुंबावदों बियो दिनै माने स्केलनि सम जाबाय स्केल स्किल एन्ड स्पिड बे बाथ्राखौ बुंदों बियो
जोङो जिखिनि खामानिखौ मावनांगौ बे जखायै मावनांगोन मोनसे जखा लानानै मावनांगोन आरो बेखौ बिराद स्किलफुली मावनो हानांगोन आरो स्पिडाव मावनो हानांगोन बे मोनथाम बाथ्राखौ बुंदों बियो आरो जोंफोरनि थाखाय जों बायदि मानसिफोरनि थाखाय बा जोंनि ससाइटिनि थाखायबो बिराद प्रयजन आरो आंनि बुजिनायाव प्रमद बर' बिथाङाबो जि मोनसे स्ल'गान दिहुनदों पिस स्मार्ट एन्ड ग्रिन बड'लेण्ड बेनो मोनसे बिनिफ्राय मोनसे माबा लानानै इन्सपिरेसन लानानै बिथाङा जोंनि ओनसोलखौ बिदि खालामनो सानदों जानांगौ आरो मानोना मोनसे माने माबायाव स्टेटमेन्ट्सनिबो प्रयजन जायो बे स्टेटमेन्ट्सफोरा जोंनि रायजो राजाफोरनियाव हाबो जायफ्रानोखि फल'वार्स थायो बे फल'वार्सफोरा बेखौ फल' खालामगोन नोङो मोनसे खोथाखौ नाय जेनाखि लाल बाहादुर शास्त्रीया मोनसे स्ल'गान दिहुनदोंमोन जोङो ग्रिन रिभलिउसन खालामनांगोन इन्डियाखौ फुड क्राइसिसनिफ्राय बासायनो नांगोनबा ग्रिन रिभलिउसन खालामनांगोन ग्रिन रिभलिउसननि थाखाय इन्डियाया खिन्थु बिराद गेदेर स्किम खालामाखै बै समाव लिडार मानियोमोन जोंनि रायजो राजाफ्रा मानसिफ्रा लिडारा खोथा बुंनायखौ जेरैबायदि मावनांगौ बिदिनो मावदोंमोन जायनि थाखाय पान्जाब हारियानाया ग्रिन माने फुड प्रडाक्सनाव दासिमबो माने हाइस्ट लेभेलाव दङ ग्रेनेस दिहुननायनि बेलायाव खिन्थु जोंनि नर्थ इस्टनि मानसिफोरा बे बाथ्राखौ माने गोसोआव लानो हायाखै गोसोआव लानो हायैनि थाखाय पान्जाब हारियानाफोर बायदि आबादनि बिथिङाव जों खामानि मावबोनो हायासै जायनि थाखाय जों उनफिननानै थानो गोनां जाबाय दिनैबो जुदि जोङो प्रमद बर'नि जि मोनसे स्टेटमेन्ट बे स्टेटमेन्टखौ जुदि जों फल' खालामालासिनो थायोबा आरो बेक जाबावगोन बिथाङा मा बुंदों जे जोङो पिसफुल थानांगौ स्मार्ट खालामनांगौ आरो ग्रिन खालामनांगौ बड'लेण्डखौ बे खामानिखौथ' प्रमद बर'आ हारसिं मावनो हानाय नङा मावनांगोनबा बेयाव थानाय जिखिनि मानसिफोर फल'वार्सफोर बिथांमोना मावनांगोन जों स्मार्ट जानांगोन आरो जों ग्रिनेसनि थाखाय खामानि मावनांगोन अब्लानासो बिनि जि स्टेटमेन्ट बेखौ साक्सेस जागोन आरो बेजों खारफानो हायोबा अलरेडि बिटिआर उइल बि ग्र' बेखौ नोंथाङा थुलुंगा होननानै सानो बेनो थुलुंगाया नोंथांनिफ्राय आङो बे समाव नंगौ बिथांजों जोङो सावरायबाय थादों आं मिन्थिनो थाखाय आखायाव लागोन जिहेतु नैबे समाव क'क्राझार लकसभाया जानो थांगासिनो दङ 7 मेआव जिहेतु जानो बावला गोबाव सम गैला दा बे समाव भटार्सखौ मा खावलायगोन क'क्राझारनि भटार्सखौ आं मोनसे बाथ्राखौ खावलायनो लुबैगोन जिखिनि क'क्राझाराव थानाय लकसभा समस्यायाव थानाय जोंनि भटार्सफोर दङ जोङो बयबो हुस्थ' भाबै सिन्था खालाम जे जोङो हान्थि भाबै थानांगोन जोंनि ओनसोलखौ जौगासार खालामनांगोन मोनसे ओनसोलखौ जौगासार खालामनांगौबा सान्थियानो बिराद प्रयजन आरो जोङो गोबां संघातजों फैबाय संघातफ्रा जोंनिया बिराद जाबोबाय 17 बोसोरनि समाव बिराद संघात जाबोबाय आरो जाहाथे नैबे समावहाय जोङो मोनसे पिसफुल मोननो हादों प्रमद बर' दैदेननायनि समावहाय गोजौआवबो एनडिए सरकार थानायनि समावहाय जि मोनसे पिसफुल मोनसे थासारि जों मोननो हादों आरो बे पिसफुल थासारिखौ गोजोर खालामनानै लाखियोबा जों निस्सय जौगासार जानो हागोन आरो बिनि थाखायनो आं खावलायनो लुबैगोन जे जोंनि ओनसोलखौ अराय गोजोन खालामनो थाखाय आरो जौगासार खालामनो थाखाय जयन्त बसुमतारी बिथांनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै जिखि होनायखौ आं लुबैगोन मानोना जोंनो संघातखौ नांला जोंनि जिखिनि राजनितिक अधिकारफोरखौ जोङो डाइरेक्ट संघात खालामालासिनो माखासे पलिसिनि गेजेरजों लबि आरो कुटनितिनि गेजेरजोंबो जों आदाय खालामनो हायो आरो बियो बिदिनो आदाय जागासिनो दं दायो बिटिआर एकर्डनि जिखिनि दफाफोर दा बेयावहाय संघात गैयै मोनसे जोङो जोंनि डिमान्डफोरखौ संघात गैयालासेनो आदाय खालामनायनि पलिसियाव बयबो बाहागो लाफाथों आरो बेखौ दैदेनगासिनो दङ प्रमद बर' बिथाङा बेनिखायनो आङो जोंनि रायजो राजाफोरखौ फिन आरो खावलायबावदों एनडिएनि बिजाथि बा UPPLनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीनो ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै
जाहाथे क'क्राझार लकसभा समस्तिनिफ्राय बिथांखौ देरहाहोनो हायो आरो नरेन्द्र मदि बिथाङा जेरैहाय इन्डियाखौ लिड खालामगासिनो दङ आरो बिथाङा दिनैनि समाव बुंनो थाङोबा वर्ल्ड वाइड बयजोंबो मिथिजानाय सासे दैदेनगिरि आरो बिथांनि दैदेननायाव दिनै जोंनि इक'नमि इन्डियानि जि इक'नमि बे 5th पजिशनाव फैबाय आरो बिथाङा मोनसे मिशन लादों बेयो 3rd पजिशनाव फैबाय थानाय समावहाय आरो बेवहाय जोंबो सासे बिजाथि हरनानै बे सरकारनि लोगो हिसाबै फाथायहरनो हायो बेखौ नोजोर होनानै बयबो भट होलायगोन आं बेखौ खावलायबाय नंगौ बिथाङानो जादोंमोन UPPL राजखान्थि हान्जानि जे आबाद सेलनि बा आबादारि सेलनि बिथां आफादगिरि नेरखां खाख्लारि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौ मिथिबाय राजखान्थियारि बिथिङाव बेरेखा दोलोआ रायजो राजानि गेजेराव थांनानै माबायदि फोसावदिं खालामदों आरो बेखौ बिथाङा रोखायै बुंदों जे बिथांमोननि जे फोसावदिं खालामनाय बेनि सोमोन्दै बिथाङा गोबां बाथ्राखौ बुंबाय बे समाव प्रमद बर'आ खामानि मावनो हागोन हायाखै बिटिआर ओनसोलाव जौगाथायनि थाखाय खामानि मावनो हागोन ना हायाखै दा बेफोरनि सायाव गोबां बाथ्रा बिथिंनिफ्राय मोनथिना बा मिन्थिबाय आबादारि बिथिङाव बिटिआर ओनसोलखौ बा बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरखौ बिथांमोना बा बिटिआर सरकारा माबायदि लांनो नागिरदों बेनि सायावबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौनो मिथिबाय जे बेनि अनगायैबो गावनि थुलुंगा थामहिनबा राजखान्थियारि बिथिङाव बिथांनि जे थुलुंगाया मा बेफोर बाथ्राखौबो बिथांनिफ्राय गोबां बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव बे समाव मोनथिहोबाय नैबे समाव नोंथाङा जोंनो नोंथांनि जे बेसेन गोसा समखौ जोंनो दिहुननानै बड'लेण्ड बुब्लिनो होबाय रायजो राजानो नोंथाङा होबाय दा बेनि थाखाय नोंथांखौ जोबोद जोबोद साबायखर बावबाय खुलुमबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि गला एबा अफिस फसंथानफोरखौ जोंख्लाब माख्लाब साजायनो गोसो गैया नामा नोंथांनि गलाफोरखौ बायदि बायदि रोखोमनि जोंख्लाब माख्लाब खालामनानै साजायनो थाखाय क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों बायदि बायदि रोखोमनि आर्ट डिजाइन क'क्राझार नोगोरनि सिङाव थानाय गौरांभेलि हटेल साखाथियाव चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों नोंथांनि गलाखौ जोंख्लाब माख्लाब खालामनो गोबां रोखोमनि आर्ट डिजाइन बेफोर आर्ट डिजाइनफोरनि गेजेराव दं 3D साइनबोर्ड 2D साइनबोर्ड आर्क्राइलिक ट्रफी एसिपि पेनेल नेम प्लेटार्स रेट्र रिफ्लेक्टिभ साइनबोर्ड नियन साइनबोर्डफोरनि आर्ट डिजाइनफोरखौ नोंथाङा चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलानिफ्राय मोनफुंनो हागोन बेनि अनगायैबो इनग्रेविं सार्भिस आर्क्राइलिक लेटार काटिं MDF जालि काटिं लग' ग्राफिक्स डिजाइन आरो कास्टमाइज गिफ्ट आइटेम्सफोरखौ नोंथांमोननि गलानि थाखाय चाणक्य आर्ट एन्ड डिजाइन गलाया लानानै फैदों आर्ट डिजाइन गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नोंथाङा नैबे 9706125636 6800981649 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनो हागोन